हा का, जमीन का, भूमि का कसम खा के बोलता हूं, इस बार बुबागरा आखिरी दम तक फाइट करेगा। बीमार हूं, तबीयत ठीक नहीं है, लेकिन इस बार मैं आपको बोलना चाहता हूं, आई विल नॉट गिव अप। कन्स्टिट्युएन्सीनि 4 जना कैंडिडेट दङ ओके और तिनी डन बस्को ग्राउन्ड तिनी बेलायखिन लोकथुम कतरंखा के बेलायखिन पजिटिव और फाइ बुबाग्रा चिनि बुबाग्रा अक सापायके बुबाग्रा क करसखा ब केब न थकायना निया ब निजि ब सैक्रिफाइस खालायके गोबां मानो ब बुटो बुजाय ब मुख्यमंत्री एमपि रनि कुनु लोक करे ब चिनि तिप्रासार न थांना बागैसे तिनि बर तिप्रासार न बागैसे ब ताबो आमाहाय कै मा दंगो बिनि साव इनका आमनो जों बुजि थायखलायो जों चिनि चिन्ह तो कैंडिडेट नि चिन्ह तो आनारस मार्का सारायफ्राव उमाय केलेना बुबाग्रा साखलायका जो तो तिप्रासार थांजांगो जे कैंडिडेट न आनारस मार्कावो बुट दिवै न जय खलायदि ओ जय माने न सारा त्रिपुरानि जय माने न बुबाग्रानि जय माने न ओ जे 4 जना कैंडिडेट बरनि जय सारा त्रिपुरानि जय आबाहायके न सोंख्लायनानै नांगौ हने बुबाग्रा क कसारखा बेलायखे खा तंथको बुबाग्रानि साखसरिबो बेलायखे न हामिया आमन बागै ब साखा जों बुरि रंगु ब खा तंथको चिनि 5 जना थाइसिंगो खरकजाव चिनि नागनो सालिया 5 जना कैंडिडेट जाखा खायसे खयारपुर जनरल सीटो ताई मानदाय एसटी सीटो रायमाबाली एसटी सीटो ताई जनरल कमलपुर ताई कल्याणपुर ओ जगह चिनि बुरि रंग रेजाखा चिनि बुरि रंग बाहायनो बेलायखे खाथुमजा जों बुबाग्रानि वारि रंग करुम जों ताबो खलायनाय दंखो 16 तारिखो फायगोनकेना फायनानि कासै दंखा चिनि जानि जा आमसायरखौ जों सामं खलायना नांनाय कारण जों सामं खलाया हि दंखाय इंगा ताबोनि जराबो जों चांगुरि खाय जों ताबो आमसाय हाबो जों सामं खलाय देखलायो जों जिनि कैंडिडेट न जितिरि तुबो जों क्षमता उतलांग विधानसभा बरक चिनि बागै ग्रेटर त्रिपुरानि कक्सनि बागै बरक साइतुमानि बागै बरक न जों फान दुय जागावर हना नांनाय हंगायसे जों चिनि त्रिपुरासार थामा बागै ग्रेटर त्रिपुरानि मानाय आबोनो बुबाग्रानि फान बुबाग्रानि वारि रंग जों बुबाग्रानि जों आरो बरक कैंडिडेट फना बुबाग्रानो सपोर्ट दिनानै बुबाग्रानो सपोर्ट दिनानै नांगौ जों बुबाग्रानो बुट दिवनो जों मा बुखाबो माथुनाय के अबनो आं सावता बुबाग्रानि जय माने न चिनि तिप्रासानि जय माने न चिनि ग्रेटर त्रिपुरानि दाखि जों मानानि बागै थांबाय दङ अबनो तातिनि बेलायखेनो बरक बांजाक दिनि बेलायखेनो बुरि रक गोबां जांनानि जरा 16 तारिख हिंकेनो चिनि बुट दुंनाय ओ बुटनि बागै नरक पवित्र बुट न जानि जा आमचायो थांबाय सेन्टाराव थांबाय आनारस मार्काव थांना बुट दिदि तोरे आतिखे खायसेपन मिस खायाखे नरंथाना अबनो कयनाय हामबाय।